हाग्रा बंग्रा जाजोबथारबायलै अखाजों मन्दिरानो फोसाबनोबो मोनै बायदि जाबाय। अखायानो हप्तासेनि बारासो जालांबाय। रायजोफोर दसे नायलांदो जोंनि बेनार होनायखौ बैसागुनि। दिनै खैदिनसो दंबावलै आदा बैसागुआ? आरो 8 दिनसो दंबावो ने? हा? औ सोर सोरनाव मा मा संदों एसे कमेन्टआव खोन्थाहरदो। बैसागु बोथोरनि बेनार खादों नामा? दे हनै बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरलायबाय मायदांगुरि गामिया। नै दिनैहाय बेनार खादों मायदांगुरियाव, उदालगुरि मायदांगुरियाव। नायदो रायजो राजा नोंथांमोन, मायदांगुरि ब्रह्म समाजा बैसागु फोरबोखौ, गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायदों। बेयाव अन्थाइ खाना होदो फिसा फिसानो। नै बेयाव मोनसे आरो गायफैलायबाय जोंना। नै बसफ्रानो दंलाजोबो नै जोंना रंजालि। डाङरिया আহিবি दे बहागत। बैसागुनि बेनारखौ बेयाव मोनसे होबावलायबाय। रायजोफोर नायदो समायदोंना समायाखै एसे कमेन्टआव लिरना हरदोलाय। बिराद खस्थ' खालामनायनि उनाव नै मोनसे आरो खालामखांलायबावबाय जोंना बेनारखौ। रंजालि बैसागु खालामनांगौआ जोंनाबो बेराफारसेजों जुद्दु। दे राजीव गान्धी उकिल।